खुलुमबाय बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव बेलासिनि मोननैसो रादाब लाना फैलायबाय अनानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि बेलासिनि मोननैसो रादाबफोरा जाबाय गिबि रादाबाव दं भारतनि थामथि देरसिन पद्माभूषण बान्थाखौ गुगोलनि सिइअ सुंदर पिचाइआ मोननो हाबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला देग्लायनि 2022 मायथाइनि भारतनि थामथि देरसिन बान्था पद्माभूषण बान्थाखौ गुगोलनि सिइअ सुंदर पिचाइनो इउएसआव भारतनि एम्बासाडर हिसाबै थाहैनाय तरनजित सिंह सान्धुआ सान फ्रान्सिस्क'आव गथायदों। नैथि रादाबाव दं सासे थानानि साब इन्सपेक्टर एबा एसआइआ गावनि गोहोखौ खोमानानै लानांदों। मिथिनो मोननाय बादिब्ला जागिरु थानानि एसआइ अमिताभ सेनसवाखौ खामानि मावनो हानाय गोहोनिफ्राय गोजानाव दोनदों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बादिब्ला बे जागिरु थानानि एसआइ अमिताभ सेनसवाया सासे थानानि न्याय नागिरनानै फैनाय सासे आइजोजों मबाइल फनाव लाजिथाव बाथ्राफोर फोरमायहरनायनि दायाव बिथां एसआइखौ गोहोनिफ्राय गोजान खालामनाय जाबाय। थामथि रादाबाव दं आसामनि काछार जिल्लायाव इटा बाथा बायनानै 7 सुबुंनि जिउ गोमादों आरो 7 जखम जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला मैया शुक्रबारखालि बे इटा बाथाया बायदोंमोन आरो 12 बोसोर बैसोनि सासे गथ'खौ लाफानानै 2 सुबुङा जिउ गोमादोंमोन आरो 7 सुबुङा जखम जादोंमोन। नाथाय दिनै बे इटा बाथानि जाथायाव आरोबाव थैनाय सुबुंनि अनजिमाया 7 जाहैबाय आरो जखम जानाय सुबुंफ्रा 7 जाबाय होनना मिथिनो मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं दाखालि बावैसो आगुनि बिटिसिनि हाग्रामा महिलारि बिथाङा बिजेपिनि आफादगिरि जेपि नाड्डानि आथिङाव हमहैदों होना एबा मिरुआव सावरायदों होननायनि सायाव बुंदोंदि हाग्रामा महिलारिया मिरुआव सावरायब्लानो दि दोलोजों गोरोबलायगोन बिदि नङा आरो सावरायदोंमोनब्लाबो दासिमहालागै हाग्रामा महिलारिजों आरो बिजेपि दोलोजों जेबो सावरायनाय जायाखै होना एमपि दिलीप शइकिया बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। बाथि रादाबाव दं बेंगलाव बम ब्लास्ट बेरफ्रुनानै 2 सुबुङा जिउ गोमादों आरो 2 सुबुङा जखम जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला वेस्ट बेंगलनि पुर्बा मेदिनीपुर जिल्लानि सिङाव थानाय बुपाति नगर होननाय जायगायाव तृणमूल कंग्रेसनि बुथ प्रेसिडेन्ट राजकुमार मान्नानि थाग्रा जायगायाव बे जाथाया जादों होनना मिथिनो मोन्दों। नाथाय पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला बे जाथायाव हाबा मावनाय सुबुंखौ संदांगासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। दिनैनि बेलासिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनआबो थुनानै ला जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।